दिनै माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 45थि थान्दै जख'न्थाइ आरो जिंगाबिल दालाय दुलाराय बर' समाजनि 2थि थान्दै जख'न्थाइ जोङो जथायै दिनै बे जिंगाबिल हालामनि जौगाखां गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बा अर्थात आसाबारि सेन्टारनि खाथियाव जोंहा गेलेग्रा फोथाराव जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गिबियै जों गाहाय दरखं बेखेवनायजों लोगोसे जोबजासिम जोङो हाबाफारि जोङो आलारि बाथि सावगोन। बेनि गेजेरावनो जोङो दिनै डेलिगेट सेसन लादों। बे डेलिगेट सेसनाव ओनसोलनि अभिजुग लोगोसे जों मा मावखो बेखौ फोरमायथिनाय आरो जोङो गामिनिफ्राय जेंना जेंसिखौ जों लानाय बे हाबाफारिखौ लादों। जोङो माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिल्ला आरो मिरुआरि जि बिथोन होनाय हाबाफारि बेखौ जोङो एक इंसि दोरोदा लाफानो खामानि मावगासिनो दङ। लोगोसे जोंनि ओनसोलनि जिखिनि जेंनाफोरखौ जे माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि रनसायनानै खामानि मावनांगौ हाबाफारि मावनांगौ बेखौ जोङो मावबाय थादों। बे जोंनि माजिबाद ओनसोलाव बा माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव 162 बर' गामि दङ। बे 162 बर' गामिनि गेजेरावनो जोंहा प्राय भाग जोङो बे गोदान गामि बा हादान ओनसोल होननानै जोङो मोनथियो। बे जिंगाबिल ओनसोलाव जोंहा 62था बर' गामि दङ। बेखौ लानानै जों माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनाय गैयालाबानो बर' हारिखौ बुहुमाव सोदोमस्रि माहारि गायसननाय रांखान्थि, सोलोंथाइ, थुनलाइ, राव बायदि बिथिङाव नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दङ। गमामायैनो बयबो मोनथिखागौ बे ओनसोलाव गोबांखिनि जेंना दङ। दा अर्थात जोङो नुनो मोनदों दैज्लां बोथोरबानो जोंहा बिखा ख्लाब ख्लाब मोनसे परिबेक जायो। मानो होनबा बिथिं फाग्ला दैसा आरो पासनै दैसा बे मोननै दैया दैज्लां बोथोराव बे ओनसोलनि रायजो राजाखौ बिखायाव गुलुब गुलुब मावहोनाय थासारि सोमजिहोयो। मोननैबो ओनसोलाव लोमनानै गोबांखिनि न' बारिफ्रा खुरख्लाबाय आरो बिथांमोना खारनांबायबो। दा बेखौ लानानै गोबांसिन जोङो खावलायगोन जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोना नोजोर होनानै बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावगोन। आङो माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायदों जे बेयावबो मोनफ्रोमबो बिथिंखौ आसनिफोरखौ हरो आरो बेहाय गोबां फरायसालिफोरनि बेबस्थाया जोबोदखिनि गाज्रि। बे ओनसोलनिफ्राय प्राय 15 किल'मिटार थांनानै जे माजोराव थानाय लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालियाव बे ओनसोलनि फरायसाफोरा जोंहा फरायहैनांगौ जायो। बेनिखायनो आं खावलायगोन जि बिटिआरनि खुंथायाव थानाय गोहोआव थानाय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ खावलायगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बे ओनसोलनि माखासे सोलोंथाइ बेबस्थाखौ थि खालामना होयो, कमिउनिकेसन बेबस्थाखौ थि खालामना होयो। दिनैबो बिथांमोना दैनि अबस्थाया गोबांखिनि गाज्रि। बेनिखायनो लोंनाय दै जगान खालामना होगोन बेखौ आङो खावलायदों। बे ओनसोलनि जिखिनि हानि मोनथाय जे फरेस्ट रुलार एक्टनि आन्दाराव जि फरेस्ट लेन्ड राइट्स बेखौ मोननो हाबाय। प्राय मोनजोब्बायानो बुंनांगोन। जे सानै साथामसो जे भुल जानानै दङ बिथांमोनखौ रिसेन्टयै जानायनि मोनसे परिबेक जों मोनदों। डिसेम्बरनि गेजेराव बा जानुवारिनि गेजेराव बिथांमोनखौबो जोङो राननानै होनो हानाय मोनसे थासारिखौ मोनगोन होननानै मिथिदों। दा बे हिसाबै जोङो जे फरेस्ट राइट्सखौ मोनदोंब्ला बे ओनसोलनि जौगानाय खामानिफोरखौ मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों जों गामिनिफ्राय अभिजुग मोननाय जे आथिखालनि लाइमोनफोरा लेखा सोलोंथाइखौ एसे दोनथ'नानै ड्राग्स, भां, जौ जुवा गेलेनाय, मबाइल गेलेनाय बायदि बिथिंखौ बिथांमोना गामि ओनसोलनि सुबुंफोरा जोंनो अभिযোग होदों। दा लाइमोनफोरा बेबायदि दिनै आथिखालनि लाइमोनफोरा दिनै बेबायदि जायोब्ला जों जिखिनि भबिसतखौ लानानै बिथांमोनखौ सिन्था खालामो बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जागोन। बेनि थाखायनो आङो दिनै खावलायदों, नोंथांमोननि मिडियानि जुगिदि खावलायदों, माजिबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफोरा गाव गावनि गोग्गो थांखियाव आवगायनानै ओनसोलनि जौगानाय, हारिनि जौगानाय, समाजनि जौगानाय हाबाफारिखौ मावगोन। आरो जोङो जि बड'फानि सिमां नुनाय जे बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि गायसननाय बे हाबाफारियाव नोंथांमोनाबो लाग भाग लानानै बाहागो लानानै गावखौ बुहुमाव गेरेमसा सुबुं हिसाबै सासे सम्पद हिसाबै सुबुं सम्पद हिसाबै बिथांमोना गायसननो हागोन होननानै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों माजिबाद बाखिनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।